एसे गुसुं खालामलाय माबादों एसे गुसुंबाव बेखौ भिडिअ फैनाय नङा दे बिदिबा फैनाय नङा माने खान्दा फैगोन ना गोलाव इसां गोलाव दे खोलावलाय दे एसे खोलावा दा नों गोजौ खालामहैनो हायो दे जाबाय दा रेडि चलो बाउन्सखौ दिया जा बिथांमोना गोसो दङ पेराग्लाइडिं खालामनो बिथांमोना 2300 जाहोनानै बिथांमोना आरामसे माने पेराग्लाइडिं खालामफैनो हागोन आरो बेसे मोजां नै बिराद मोजां नुहुरो नै बेनो जाबाय नै दांदुफुरनि बे गामियारिनि हायेनफोरखौ बिराद समायना बै हाजोनिफ्राय गाखोयो माबायो बिरो रोमै नुहुरदों नै नुहुरगोन नुवाखै नै नैबाव मन्दिर दङ बे हाजोनिफ्राय फुरा नुहुरो आरो दिनै मोजां नङा फुनाय थियारि जागासिनो दङ नै बिथांमोना गाखोनो बिथांमोना नै बिथांमोना
बोथोरा एसे मोजां मोनब्ला बे नुहुरजोबगौमोन बिराद मोजां समायना रमायनानै हाजोनि बेसेबांबा गोजौ नै बिराद मोजां मोनो गाखोजेननायाव बिराद गिलुं गिलुं मोनगुलायो आरो माबा गैया आरो नुहुरगोन बेनो जाबाय बेनिफ्राय स्टार्ट खालामो आरो बेनिफ्राय नै स्टार्टिं खालामो बेनिफ्राय रेडि जागासिनो दं आरो गाखोबावगासिनो दङ आरो जाय बिथांमोना बेयाव पेराग्लाइडिं खालामफैनो गोसो बिथांमोना 2300 होनानै बिथांमोना बेयाव गोसोबायदि पेराग्लाइडिं खालामफैनो हागोन फैगासिनो थाबायलांसै जों लासैनो बोथोरा बारा मोजां नङैखाय बै क्लियार दङ जायखिजाया फग दङ जेनेबा खुवा दङ लासै जोङो गाहाय फारसे थांगासिनो दङ बै नुहुरनाय हाजोनिफ्राय जोङो बिरख्लायबोनाय जादों सबसे गोजौआव थांदों गोजौआवबो थांनानै आरो गाहायावबो लासै फैगासिनो दं आरो जों ओंखारसिगोन नै थांगासिनो दङ बैयाव ओंखारगोन जों बैहाय लासै ओंखारसै नाजाबावगोन आरो नेक्स्ट गासिनो दं नै ओंखारबाय जों ओंखारबाय आथिङा सिदा खालामा दा ओरैजाय